सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 15,000 फैसा रां होगोन होननानै बिसोर लिस्ट लांदों। बे लिस्ट लांनायाव जोंना 700 थाखा फैसा थांदों। बिसोरो लिस्ट फैबाय होननानै हरनि 6था 7थासिम बिसोरो फैसाखौ नाजावनानै बिसोरो गाबोननो थांनांगौ, ब्लकआवहाय चेक लायनांगौ होनना लिंलांदों। नाथाय दासिमबो फैसाया हाबाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाया। जोंनो नांगौ, जोंनो रनजित सातखौसो नांगौ। आरो हनै सोरबा फिसा फिसौफ्रा सोरबा अरुनदय मोना, सोरबा माया। आरो गावसिनि अफिसाव थांबाबो जोंखौ मोखां नाया। आरो न' आरि खेबनो फैलायबाय। दाख्लैबो जोंनाव खेबासै, जों न'खरथामाव खेबासै, सोरबा सोरबा खेबनानै थांबाय। आरो जोंजों जि नांलायनांगौसो जाबाय। बिसोर खेबग्राफ्रा दासिमबो बिसोर मोजां बुस्थु होआखै जोंनो। गोदोनिफ्रायनो खम्बल राननायखाय थांफालायबाय बुरि मानसि। बेयावबो नोंस्रा नाम गैयालै, नोंस्रा नाम गैया, थां थां, नोंसोरो माबासो ट्रेक्टरसो होनजाबायदों जोङो। आङो जेरावबो लोरियाखै, दाबो थैजासे लोरिनाय नङा आङो। आं बुंनाया जाबायदां आफाफोर। साबारि माबायावबो थांदोंमोन आं बिजनेसाव। नोंनि नामानो गैथाराबा जों बबेखौ हरनो हानो? होमबा सिगाङाव मोनजानाया नै दाख्लैबो मोनजादोंमोन, दानि 9,000आव मानो मोनजादिया होननानै आं रागा जोंनानै रायबोदों। होमबा मानो दानखो? जों एथ' गैयै मानसिनोथ' दानबाय। होमबा गोनां मानसिनो, गारि मथर गोनां, हा हु गोनांसो हरबाय, जोंहा गरिब मानसियासो मोनजाला होननानै आं गिखारनांबोदों, आं रायबोदों। सोरबा माबानो सेक्रेटारिनो बेजों रायलाय होनबाय। सेक्रेटारिखौहाय जों लोगो मोनगोन हा? नोंसोर लोगो मोनोबा नोंसोर खिथाहर, फन हर। आं रागा जोंबोदों। आंनो मालाबाबो गोदोनिफ्रायनो दिनैसिम बुरै बोलायबाय, बे बिपिएफखौ सैखाया आं। बे गाज्रि मानसि बिसोरो। जों बेसेबां खस्थ' खालायनानै हाग्रा बंग्रा थानानै बेसेबांबा बोसोर जाबोबाय जोङो, दिनैसिम जोङो जेबो मोनबोफेराखै। बिपिएफनिफ्राय माबानो खम्बलनो माबा माबिनो मोनो गोदोबो, जों खिन्थु मोनबोफेराखै। दाबो जोङो बावनो दं आरो बेयावनो थाबाय थागोन। जों रनजितजोंनो सापर्ट दं, जों बेयावनो थाबाय थागोन आरो मालाबाबो दस्रायाव सोलायनाय नङा बुरैनानै थैजासेबो। मानि थाखाय दानखो होनोबा जों सिगांनिफ्रायनो मोनजाबाय थायोमोन प्रमद बर' सारनिफ्राय। जेब्ला बिपिएफ सरकारा फैदों, अब्ला जोंनि अरुणदय माबाखौहाय दानना होजोबदों। जों मासे मास मोनजाबोयोमोन। नै दाख्लि जेनाखि 9,000 मोननांगौमोन, बे समाव जोंखौ मोखां सायाव खालामनानै होदों। जों बिराद दुखु मोनदों, मानो होनबा बेयावनो मोनदों, बेयावनो मोनाखै। बेनिखायनो जों जोबोद दुखु मोनदों। आरो गोबां दंबावो आं बायदि मोनै मानसिया, जायनाखि आंनि उनाव नुदों, बिसोर गासिबो मोनाखै। आरो मोनसे खोथा दंबावो, दाख्लि जेनाखि खैला मैला। बाजाराव मिटिं खालामदों हाग्रामा सार फैयो होननानै, सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 15,000 फैसा रां होगोन होननानै बिसोर लिस्ट लांदों। बे लिस्ट लांनायाव जोंना 700 थाखा फैसा थांदों। बिसोरो लिस्ट फैबाय होननानै हरनि 6था 7थासिम बिसोरो फैसाखौ नाजावनानै बिसोरो गाबोननो थांनांगौ, ब्लकआवहाय चेक लायनांगौ होनना लिंलांदों। नाथाय दासिमबो फैसाया हाबाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाया। सार रनजितखौनो जों देरहाहोगोन आरो जोङो सार माबाखौनो प्रमद बर' सारखौनो जों सरकाराव लाबोफिनगोन। जोङो रावखौबो नाङा, बिपिएफनि सरकारखौ जोङो नाङा, हाग्रामा सारखौ जोङो नाङा। Thank you.